खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC सोरखारा बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज होनायखौ लानानै खुगा बेखेवदों BTRनि बारग' डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि BTC सोरखारा सानै रेजिस्ट्रारखौ होखारनायनि जेबो मोन्थाइ गैया, नाथाय हाग्रामा महिलारि बिथांमोना बेखौ आलदा रोखोमै गोहो बाहायनानै रिलिज खालामदों। नाथाय बेयो आयेन बादियै थाङोब्ला साक्सेस जानाय नङा। रिलिज खालामनांगौबा गभर्नरा बेखौ खालामगोन, नाथाय बेखौ BTC सोरखारा खालामनो हाया आरो बेबादि खालामनाया आयेननि बेरेखा जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा गोहोनि थाखायल' फैदों, नाथाय बिथाङा हारिखौ अननाया सोमावसारबोनाय समाव दंमोन जानो हागौ, नाथाय दायो गोहोआव फैफिननायनि उनाव मोनद' हारिनो ST होनो नागिरनायाव मदद होनायखौ नुदों आरो NOCबो हरदों होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आशिष बिद्यार्थी आरो बिनि बिसि रुपाली बरुवाया लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी सोहोरनि जु र'डआव गंसे मटर साइकेलजों सौग्रावलायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव फावखुंगुर आशिष आरो बिनि बिसि रुपाली बरुवाया गाज्रियैनो जोखोम जादों। जोखोम जानाय बिसि-फिसाय सानैखौबो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिबानाव थानाय अनजालु उजिरा लामा जाब्रबथायजों अबथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा मोनानि 11 रिंगासो एबा 12 रिंगासो समाव लामा जाब्रबथायजों जिउ खोमायो। बिथांनि बेबादि हरखाब लामा जाब्रबथायजों जिउ खहा जानाया थारैनो जोबोरैनो दुखुनांथाव। बिथांनि जिउ खहा जानायखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। BTCनि क'क्राझार जिल्लानि पर्बतझरायाव हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय आरो दंफां दाननानै फानखोमानायनि मोनसे थासारि सोलिगासिनो दङ। रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव सान-हर फोजोबस्रांनाया जागासिनो। रुपसि हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय लालकुरा, बासबारि, मजाथि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेसेन गोसानि दंफांफोरखौ दानफायनानै फालांगि खालामखोमानायनि उनावबो पर्बतझरा हाग्रा बिफाननि रेन्ज अफिसार आरो रुपसिनि हाग्रा मावख'गिरिया जेबो उदिस लायैनि अजद दैखांदों रायजो-राजाफ्रा। खौरां मोननाय बादिब्ला फालांगि खालामग्रा सुबुंफोरा बेसेन गोसानि दंफांफोरखौ दानखोमानानै गारिजों गुबुन गुबुन ओनसोलाव दैथायहरनायखौ लानानै रायजो-राजाफ्रा गोख्रों अजद दैखांदों। प्रमद बर'नि सोरखारनि समाव फोसावजानाय बड'फा सुपार 50नि बिथांखिनि गेजेरजों गासै सा 14 फरायसाफ्रा APSCनि मेन्सआव उथ्रिसारनो हादों। फोरमायथिनो गोनांदि BTRनि बारग' CM प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों बे बड'फा सुपार 50 बिथांखिखौ फोसावनानै होदोंमोन। बे खौरांखौ बारग' CM प्रमद बर' बिथाङा गावनि मोनसे अफिसियेल एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होदों आरो बेजों लोगोसेनो उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनिसिम हामलायथि बावहरदों बिथाङा। बिजनीआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। बिजनीनि उत्तरांचल धलादान्दायाव मानास नेशनेल पार्कनि साखाथि 1 नं धलादान्दानि नीलकान्त राय मुंनि सासे 55 बोसोर बैसोनि सुबुंखौ हाग्रानि मैदेरा मोसौ लायनो थांनाय समावनो गाग्लोबनाय जाथाया जादों। गामिनि रायजोफ्रा मिथिहोनाय बादिब्ला मानास नेशनेल पार्कनि सिङाव मैदेरनि रैखाथिनि थाखाय सोंनाय मोब्लिब तारखौ बारलांनानै मोसौ लायनो सिङाव हाबलांदोंमोन गाग्लोबजानाय सुबुङा। बे समावनो हाग्रानि मैदेरा फैनानै हरखाब गाग्लोबफैयो। गाग्लोबजानाय सुबुङा गोबारै होस्रिख्रावनायखौ खोनानानै गामिनि रायजोफ्रा सहैनानै जोखोम जानाय सुबुंखौ बोखांनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। আগ্রাসী দাবি উত্থাপন করে আহিছিল যে আমাক জনজাতিকরণ লাগে আৰু এই মৰ্মে বিভিন্ন সময়ত বিভিন্ন আলোচনা হৈছিল, সমান্তৰালভাৱে আন্দোলন হৈছিল। যোৱা 29 নৱেম্বৰ তাৰিখে অসম চৰকাৰ তথা মন্ত্ৰীগণে যি প্ৰতিবেদন 6 জনগোষ্ঠীক ধৰি জনজাতিকৰণৰ প্ৰসংগ উত্থাপন কৰিছে, প্ৰতিবেদনৰ যিখিনি বিষয়বস্তু গোটেইখিনি দাখিল কৰিছে, কিন্তু আমি বৰ্তমান তাৰিখে দেখিবলৈ পাইছোঁ যে সঁচা হৈছে এয়া ভেকভানা। সেইকাৰণে অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ফালৰ পৰা বৰ্তমান তাৰিখত আমাৰ জনজাতিকৰণৰ বিষয়টো কি পৰ্যায়ত আছে, প্ৰতিবেদনখনত আমাৰ কেনেধৰণৰ ষ্টেটাছ আছে আমি কিন্তু এতিয়াও জ্ঞাত নহয়। আৰু যেতিয়া 29 নৱেম্বৰ তাৰিখে যেতিয়া প্ৰতিবেদন দাখিল কৰিলে মন্ত্ৰীগণৰ অধ্যক্ষৰ জৰিয়তে আমি এটা আশাবাদী আছিলোঁ যে নিশ্চয় আমাৰ জনজাতিকৰণৰ যিখিনি দাবী বা যি আমাৰ প্ৰব্লেমছ, যি দীৰ্ঘদিনীয়া আমাৰ সমস্যা সলিউশ্যন হ'ব। কিন্তু বৰ্তমান তাৰিখত একো সময়ত একো ধৰণৰ যি আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি বক্তব্য, ইয়াৰ ওপৰত আমাৰ এটা সন্দেহ হৈছে সঁচা সঁচিকৈ ইয়া
নিৰ্বাচনী বৈতৰণে পাৰ হোৱাৰ আমাৰ পৰিলক্ষিত হৈছে যে সঁচা সঁচিকৈ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীক জনজাতি কৰিব নে নাই আমাৰ সন্দেহ হৈছে। সেইকাৰণে আজি আমি স্পষ্টভাৱে ক'ব বিচাৰিছোঁ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক যে অহা যি আমাৰ আক্ৰাচুৱে যি আমি প্ৰতি বছৰে যি শ্বহীদ দিৱস পালন কৰি আহিছোঁ 7 জানুৱাৰী তাৰিখে, এই পবিত্ৰ দিনতে আমি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক এটা ডেডলাইন দিব বিচাৰিছোঁ। অহা 7 জানুৱাৰীৰ ভিতৰত যদি কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ যিখন প্ৰতিবেদন ইয়াৰ ওপৰত যদি সম্পূৰ্ণভাৱে যদি ৰাজহুৱা বা আমাৰ লগত কোনো এটা পজিটিভলি ডিছকাছ কৰা নহয়, কি পৰ্যায়ত আছে কি পৰ্যায়ত নাই, যদি আমি পজিটিভ এটা ডিছকাছ নহয়, নিশ্চয়কৈ আমি যি আমাৰ গণতান্ত্ৰিকভাৱে যি আন্দোলন আছে অহা 9 জানুৱাৰী তাৰিখে আমাৰ অসম বন্ধ 12 ঘণ্টীয়া অসম বন্ধ কাৰ্যসূচী আজি ঘোষণা কৰা হ'ল আৰু সমান্তৰালভাৱে আমাৰ আন্দোলন চলি থাকিব। আৰু বাৰম্বাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া সৌদিনে যি ধৰণে বক্তব্য ৰাখিছিল যে কোনো এটা লিডাৰে বা কোনো এটা জনগোষ্ঠীৰ লিডাৰে বিধানসভা নিৰ্বাচনৰ পূৰ্বে জনজাতিকৰণ বিচৰা নাই। এই ক্ষেত্ৰত আমি সঁচা সঁচিকৈ দুৰ্ভাগ্যজনক আমি আখ্যা দিছোঁ, কাৰণ আমি বাৰম্বাৰ দাবী উত্থাপন কৰা অহাৰ পিছতো আজি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কাৰ লগত আলোচনা কৰিলে কোন নেতাই মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক কৈছে যে 2026 চনৰ বিধানসভা নিৰ্বাচনৰ পূৰ্বে জনজাতিকৰণ লাগে। এই ক্ষেত্ৰত মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আহ্বান কৰিছোঁ, আপুনি কাৰ লগত আলোচনা কৰিছে ৰাজহুৱা কৰক, আৰু যদি নকৰে তেতিয়াহ'লে আমি ভাবিম যে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই মিছা কথা কৈছে।